खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि बागै माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा दिनै इउनियन बाजेटमोन, दा बेनिखायनो दिनैनि नैबे इउनियन बाजेटआव पीएम किसाननि फैसाखौ बारायनानै जेनेबा नोंथांमोना जा मास मोनब्रैयाव 2000 फैसा मोननो हायो, दा बे 2000 फैसाखौ बारायनानै 3000 4000 बेबादि खालामनो थाखाय मदि सरकारा बाजेट लागोना लायाखै दिनै आं नोंथांमोननिसिम बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दायो जोंहा खौरां बिजोङाव गोबां दावराव जागासिनो दङ पीएम किसाननि फैसा बारायनायखौ लानानै। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिनो हागोन पीएम किसाननि फैसाखौ बारायनो थाखाय मदि सरकारा बाजेट लागोना लायाखै दिनै। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय, गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। आं नोंथांमोननिसिम थोंजोङै बेखौ दायो गिबियावनो बुंहरग्रोनाया मोजां जागोन। पीएम किसाननि फैसाखौ 2000 निफ्राय 3000 जा 4000 जा बेबादि बारायनो थाखाय मदि सरकारा दिनै जेबो बाजेट लायासै, जायखौ लानानै दायो खौरां बिजोङाव गोबां दावराव जागासिनो दङ। जायफोर बिथांमोना पीएम किसान एबा आबादारिफोरनि जार्नालिज्म खालामो, एग्रिकालचार सेक्टरनि जायफोर बिथांमोना जार्नालिज्म खालामो, दा बिथांमोना माने खौरां बिजोङाव सोंखारिगासिनो दङ आरो बिथांमोना माने सिगांनिफ्रायनो बे निउसखौ सालायबाय थादोंमोन जे पीएम किसाननि फैसाखौ बारायसिगोन होननानै। नोंथांमोना जायफोर माने हिन्दी निउस चेनेल नायो नोंथांमोना सोरबा नुदोंबो जानो हागौ, माने सोंखारिदों आरो जार्नालिस्ट बिथांमोना जेनेबा पीएम किसाननि फैसाखौ 2000 निफ्राय 3000 4000 बेबादि खालामगोन बेबादि सानदोंमोन आरो। दा बेनिखायनो दा सरकारखौबो दायो बुंगासिनो दं आरो बिथांमोना मानि थाखाय आबादारिफोरनि थाखाय जेबो बाजेट लाबोनाय जायासै होननानै, जेनेबा नैबे पीएम किसाननि थाखाय आरो बांसिन स्पेसियेलि। दा बिनिफ्राय आबादारिफ्राथ' जायफोर माने पीएम किसाननि जै फैसा मोनबाय थानो हायो, बिथांमोनाथ' जोबोद आसाखौनो लाखादोंमोन बे बाराव पीएम किसाननि फैसाखौ बारायथारसिगोन होननानै। मानो होनोबा 2019 निफ्रायनो नोंथांमोना मास मोनब्रैजोंसो 2000 फैसाखौ मोनबाय थानो हायो, थाइसेबो बारायाखै। इसेबां गोबाव जाबाय, नोंथांमोना नायबानो जाबाय 2019 निफ्राय 2026 जालायलांबाय। दा बेनिखायनो 7 बोसोरानो रानिं जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन। दा बेनिखायनो बे 7 बोसोराव आथोनाबो बारायाखै पीएम किसाननि फैसाखौ। दा बेनिखायनो आबादारिफ्रा सानथारदोंमोन आरो बे बाराव हले पीएम किसाननि फैसाखौ बारायसिगोन होननानै। गोबां माने खौरां बिजोंगिरि बिथांमोनाबो माने होबाय थादोंमोन पीएम किसाननि फैसाखौ हले बे बाराव बारायसिगोन, बिनि थाखाय मदि सरकारा दिनै बाजेटखौ लागोन होननानै बिथांमोना खौरां बिजोङाव होबाय थादोंमोन आरो। नाथायबा फफाल जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन, जेबो बेबादि बाजेट लायासै मदि सरकारा पीएम किसाननि फैसाखौ। नोंथांमोना जेरैबादि दायो मास मोनब्रैजोंसो 2000 फैसा मोननो हायो, थिग बेबादिनो नोंथांमोना मोनबाय थागोन। आरो बिनिफ्राय दाथ' आरो मा बुंबावनो, गोबां आबादारिफ्रानो दान जागासिनो दंबावसो। गोबां आबादारिफ्रानो सोरबा मायाबो एफटिअ प्रसिड जायनि थाखाय फैसाखौ मोना, मालाबा लेन्ड सिडिंआनो न' जानानै होयो, गोबां प्रब्लेम जानानै होबाय थायो। बे 2000 फैसानि थाखायनो बायदिसिना आबादारिफ्रा खामानि मावनांगौ जानानै फैबाय थायो। आरो बिनिफ्राय दाथ' नै पीएम किसाननि गोदान एप्लाइ खालामनो थाङोबा फार्मार आइडि आरोबाव खालामना लाबावनांगौ। दा बिनि थाखायबा आरो खारलायदोलाय, बहाबा कम्पिउटार दखानाव थांलायदोलाय, बहाबा कमन सार्भिस सेन्टाराव थांलायदोलाय, बहाबा नोंनि माबाखौ लायदोलाय, फाटा कपि लायदोलाय, बायदि नोंथांमोना खामानि मावनांगौ जाबाय थायो आरो। दा बिनिफ्राय दाथ' कम्पालसरि खालामना होबाय, जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना फार्मार आइडि खालामनानै लाग्रोनांगोन, अब्लासो पीएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन, बेबादि खालामना होलायबाय। आरो बिनिफ्राय जायफोर बिथांमोना दायो पीएम किसाननि जै फैसा मोनबाय थानो हायो, नोंथांमोननि थाखायबा एसे उनावबा मा आरो गोदान नियम लाबोलाय, दा बेखौ जेबो बुंनो हाया आरो। दा गोदान बिथांमोना नियमसो लाबोगासिनो दङ, नाथायबा पीएम किसाननि फैसा बारायनायनि फारसे बिथांमोना जेबो नोजोरखौनो होआखै, जेबो थांखिखौनो लायाखै बादि आं मोनदों आरो। मानो होनोबा मदि सरकारा मोनसे केबिनेट कमिटि बानायनाय जादोंमोन, नैबे पीएम किसाननि फैसा बारायनि बिनि सायावनो कमिटि खालामदोंमोन। आं नोंथांमोननिसिम बेखौ एसे सिगाङावबो बुंहरखांबायमोन जानांगौ। दा बे केबिनेट कमिटियाबो माने रेकमेन्ड खालामखादोंमोन जेनेबा फैसाखौ बारायनांगौ होननानै। जेनेबा दायो 2000 फैसा मोनो, दा बे 2000 फैसाखौ बारायनानै 4000 बेबादि खालामनांगौ, माने डाबल खालामनांगौ, बेबादि जोंहा रेकमेन्ड होदोंमोन केबिनेट कमिटियाबो। अब्लाबो मदि सरकारा बे केबिनेट कमिटिया होनाय रेकमेन्डेसनखौबो माने जेबो खोनासङाखै। दा बेनिखायनो बिथांमोना नै दिनैसिमबो नोंथांमोननिसिम पीएम किसाननि फैसाखौ बारायना होनाय जायाखै। दा आरो मा बुंबावनो, दुखुनांथाव बाथ्रा होननानै बेखौ बुंनो नांगोन, फैसाया दाथ' बारायनांसिगौमोन, मास मोनब्रैजोंसो 2000 फैसा मोननाया बांद्राय साबजाद्राय नङा होननानै बेखौ बुंनो नांगोन।
दा बिनिफ्राय ओरैनोथ' दिनै बाजेटआव आरो इसेबां मोजां माने नोंथांमोननिसिम खौरां हरथारना माखासे बाजेटनिफ्राय आं दायो मिथिना मोननाय जायाखै जेबो एसेबां माने मोजां बाजेट आं मोनाखै दा नोंथांमोना मा सानदों जायफोर नोंथांमोना दिनैनि इउनियन बाजेटखौ नायदों नोंथांमोना गावबा गावनि रायखौ भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय ओरैनोथ' नायोबा आबादारिफोरनि थाखाय आरोबाव गोदान बेबायदि मोजां बाजेट नोंथांमोननिसिम माने दिनै लाना फैयाखै होननानै बेखौ बुंनो नांगोन एसे उनाव मा जायो मदि सरकारा मा होनो दा बेखौथ' जोङो उनावसो मिथिगोन दा जेखायनो जामानो आं नोंथांमोननिसिम बेखौनो दायो बुंहरनाय जाबाय मदि सरकारा जेबो दिनै बाजेट लायासै पिएम किसाननि फैसा बारायनायनि सायाव जानोबो हागौ खोमा एसे उनाव बाजेट लायाबाबो बिथांमोना माबा मोनसे खालामनानै पिएम किसाननि फैसाखौ बारायना होनोबो हागौ आरो दा जेखायनो जामानो बाराया उननि बाथ्रासो जासिगोन जुदि दिनैनि बाजेटखौ लाखायोमोनबाथ' मोजांनि बाथ्रा जाबायमोन पिएम किसाननि फैसाखौ बारायसिगोन होननानै जों मिथिसिगौमोन अब्लाबो स्टेट गभर्नमेन्टफ्रा रायजो सरकारफ्रा नैबे पिएम किसाननि फैसाखौ बारायना होगासिनो दङ जेरै माबानिया मध्य प्रदेशनि राजस्थान बिनिफ्राय बिहार बायदि बायदि रायजोनिया मालाय स्टेट गभर्नमेन्टआबो 2000-1500 बेबायदि फैसा सोना हरफादेरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लोगोसे दा बिनिखायनो बिथांमोना सोरबा मास मोनब्रैजों 4000 मोननो हायो बबेबा स्टेटना माने 3000 बेबायदि फैसा मोननो हायो नाथायबा जोंनि नैबे आसाम सरकारा जोंथ' आसामनिनो मानसि जाबाय नालाय जोंहा रायजोआ आसाम जाबाय नालाय दा बिनिखायनो जोंनि नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा जोंनि नैबे आसामनि जायफोर बिथांमोना पिएम किसाननि फैसा मोनगिरि बिथांमोनाबो माने फैसा बारायनायखौ मोननो हानाय जायाखै मानो होनोबा जोंनियाव बारायाखै आसाम सरकारा एबा नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना इलेक्सननि मेनिफेस्ट'आव नोंथांमोननिसिम बेखौ रादाय होनो हागौ खोमा जोङो पिएम किसाननि फैसाखौ जोंनि नैबे आसामाव बारायनानै 3000 खालामनाय जासिगोन नङाबा 4000 जों खालामना होनाय जासिगोन बेबायदि होननानै बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय एबा मेनिफेस्ट' बिथांमोना इलेक्सनाव होनो हागौ दा बेखौ नोंथांमोना दैज' हमनानै थाबानो जाबाय अब्लासो जोङो मिथिना मोनसिगोन जोंनि नैबे आसामाव पिएम किसाननि फैसाया बारायगोन ना बाराया जुदि आरो इलेक्सननि मेनिफेस्ट'आव बिथांमोना बारायगोन होननानै जेबो रादाय होआबाथ' आरो मा बुंबावनो आरो जेबोथ' राहा गैला भारत सरकारनि बे बारायनायखौनो नेनो नांसिगोन अब्लाबो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो थांदों बिहाराव इलेक्सन दाख्लै बावैसो जोंहा जोबनानै थांदों दा बे बिहारनि इलेक्सन समावबो बिजेपिआ माने इलेक्सननि मेनिफेस्ट'आव बेखौ बुंदोंमोन माने बिजेपिआ एबा एनडिएआ जोङो जुदि सरकाराव फैफिनोबा पिएम किसाननि फैसाखौ जोङो बारायगोन 3000 ना 4000 बेबायदि बारायगोन होननानै बिथांमोना रादाय होदोंमोन दा बिथांमोना इलेक्सनावबो देरहामारबाय दायो बिथांमोना बारायबाय जानांगौ आरो दा बेनिखायनो जोंनि नैबे आसामावबो बेबायदिनो बिथांमोना नोंथांमोननिसिम रादायखौ होगोन बादिखौ आं मोनदों दा नोंथांमोना दैजिसआव हमनो नांसिगोन एसे गोबाव माने नैबे फेब्रुवारि मार्चहालागै फेब्रुवारिथ' जानाय नङा मार्चआव नोंथांमोना इलेक्सननि मेनिफेस्ट' मोनोबा नोंथांमोना मिथिनो हागोन आंबो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै खोन्थाहरगोन दा बेखिनि बाथ्राखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों